गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै 18 मे गोथार बर' बिजोंनि सान। दिनै 60थि बर' बिजोंनि सान। दिनैनि गोथार सानावनो बर' बिजोङा फरायसालियाव गिबियै बाहायजादोंमोन। दिनैनि बे गोथार बर' बिजोंनि सानखौ रायजोनाङै फालिदों। उदालगुरि जिल्ला भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसु जथाइ बानजायनायाव 60थि बर' बिजों सान फालिनाय जायो। उदालगुरिनि कृष्ण राभा ख्रिस्टि संघ नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय बर' बिजों सानाव फुंनि समाव फिरफिला बेरहोयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक चन्द्र बसुमतारिया मुंख्लंफोरनो बिबार बावजिनो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बद्रेश्वर बर'आ बेजों लोगोसेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, एबसु नेहाथारि आनन्द दैमारि, भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बाबुल सोरां अखाफोर बर' आरो जिल्लानि गोबां थुनलाइ सिबियारि दैदेनगिरिफ्रा बिबार बावनानै मान जासियो। बेनि उनाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक चन्द्र बसुमतारिनि आफाद सामलायनायाव गेवलां मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोना। जोबोद दुखुनि खौरां। जनाय बरबालि सुलि करं गामिनि जुब्लि मरा मुंनि सासे हिन्जावसाया हरनि समाव दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबना लानाया ओनसोलाव सोमोनांथाव थासारि लाबोदों। धेमाजि जिल्ला जनाय बरबालि सुलि करं गामिनि लखिन्दर मरां एबा पापन मरांनि थामथि फिसाजो जुब्लि मरांआ गावनि निजेनि न' खथायावनो दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जाथायखौ लानानै ओनसोलाव गोबां सोंलु सोंदों। मख'नो गोनांदि थांनाय हराव जुब्लि मरांआ बिमा बिफा गैयै समाव दौलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जाथायनि सायाव दासिम जेबो मिथिनो मोनाखैब्लाबो पुलिस बिफाननो खौरां हरनाय जायो होननानै फोरमायो। बिटिआरखौ बिजेपिआ दखल खालामगोन। बिटिआर निश्चित जागोन बिजेपिनिफ्राय। फैबाय थानाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि जायगाखौ बिजेपि दोलोनिफ्राय लागोन। बे बाथ्राखौ बुंदों सिद्धान्त अंकुर बुराया। फैबाय थानाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि जायगाखौ बिजेपि दोलोनिफ्राय लागोन। बेनि थाखायनो जुब मर्चाया खामानि मावगासिनो दं होननानै जुब मर्चानि स्टेटनि आफादगिरि सिद्धान्त अंकुर बुराया खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। मख'नो गोनांदि जा समाव बर'नि मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव गोहो सेख'लायदों, बेबायदि समाव बिजेपिआ बिटिआरखौ दखल खालामनो खाबु लादों। रोजा रोजा बर'नि थै गोलोमदै आरो मुंख्लंफोरनि जिउ बावसोमनायजों मोननाय बिटिआरआ गुबुननि आखायाव थांबोला बर' हारिनि थाखाय मा जागोन, बेयो बर' हारिनि थाखाय थारैनो बेसेबा साननो गोनां बाथ्रा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सिद्धारामायाखौ कर्नाटकनि गिबि मन्थ्रि महरै थिसननाय जासिगोन आरो डिके शिवकुमारखौ डेपुटि चिफ मिनिस्टार महरै थिसननाय जासिगोन। थांनाय 19 मे खालि हरनाय समाव कंग्रेस दोलोनि आफादगिरि मल्लिकार्जुन खरगे आरो सनिया गान्धीआ भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों सावरायलायनानै सिद्धारामायाखौ कर्नाटकनि गिबि मन्थ्रि महरै आरो डिके शिवकुमारखौ डेपुटि चिफ मिनिस्टार महरै थिसननाय जासिगोन होननानै थांखि लाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला दिनै 18 मे खालि मोनाबिलि समाव बेंगालराव कंग्रेस लेजिस्लेटिभ पार्टी सिएलपिनि मोनसे सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों मल्लिकार्जुन खरगेआ कर्नाटकनि गिबि मन्थ्रिनि मुंखौ फोसावनानै होसिगोन आरो फैगौ 20 मे खालि समायखिरा लानाय हाबाफारिखौबो खुंफुंनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। जोबोद गोजोनथाव खौरां। मोजां जोलुर गेलेगिरि नागिरनाय थांखिजों इउनाइटेड चिरां दुवार एफसिनि बानजायनायाव चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशन काजलगावनि गेवलां फोथाराव फैगौ 28 मे 2023 18 बोसोर आरो 22 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि गेवलां जोलुर नायबिजिरनाय खुंनो लानाय जादों। बेयावनो बोसोनगिरि हिसाबै बाहागो लाफैगोन भारतनि मुंदांखा फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारी बिथाङा। बेनिखायनो गोसो गुदुं बिथांमोना फुंनि 7 रिंगायाव थांनानै बै दिनखालि बाहागो लाहैनो हागोन। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेफोरनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। उदालगुरि डिमाकुसियाव असम एनआरएल फुटबल एकाडेमिनि फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादा। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव
असम एनआरएल फुटबल एकाडेमिनि जोलुर गेलेगिरि बादा खुंनो गेलेगिरि सायख'दों। मोनथाम केटेगरि आन्डार 15, 17, 19 गेलेगिरिखौ सायख'गोन। असम एनआरएल फुटबल एकाडेमिनि सायख'गिरि चिन्मय बरा आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि गायनाथारि दीपक बर' बिथांमोना फोरमायोदि डिमाकुसिनि दाउला गेलेग्रा फोथाराव फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादायाव खमैबो 500 गेलेगिरिया बाहागो लाफैदों। क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, गुवाहाटि, सनितपुर आरो गोबां जिल्लानिफ्राय गेलेगिरिया बाहागो लाफैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हिन्जावसाखौ गारियाव जिनाहारि खालामग्रा लंफट मुस्लिमफोरखौ गोख्रों साजा होनो एबसुआ दाबि खालामदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिनाहारि खालामनायनि दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। थांनाय 16 मे खालि इनायै 13 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों।